आयु गरमानो जालालै नै थास' बिबार संनो आरोना जेबो गेब्लेखायासै बेयाव थांनाङा। ओमफ्राय जोंनि माबा खांख्रिखला रुबाय दं आं नै। ओमफ्राय नायदो हालोदखौ, हिनजावफोरनि खस्थ'खौ नायदो। ओमफ्राय बेयावनो बुंबावगोनखि ओंख्रिया संख्रि नाङाखै, ओंख्रिया थावाखै, बेबायदि जानांगौमोन लाव लाव माबा आमथा। उफु, जेखौ संना होदों बेखौसो सिरि सिरि, मिथिबाय? हौवाफोर, हौवाफोरल' नङा, गासिबो जा जाग्रा बिसोरो गासिबो ओरैनो। नोंसोरो एफा गरमावहाय जोङो एफा खस्थ' नोंसोरनो संनानै होदों। जायखिजाया संग्रा माहारिफोरानो आरोना, जायखिजाया बिमा, बिब', बिनानाव, जायफोर संग्राफोर, खमसे खम एफा खस्थ'आवहाय संबाय, ओमफ्रायो एसेथ' बाख्नाय जानो लुबैयोना। आयु, एसेबो बाख्नायनो हाया बिसोरो, एसेबो बाख्नाया। ओमफ्राय बिनि सायाव मा बुंबावगोन? बखिबावगोनसो। जोंसो मिथियो, जोंसो बेसे खस्थ'। नै सिबनाय नै संग्राफोरासो मिथियो बेसे खस्थ' जायो। आयु आयु आयु, इमान गरमलै आयु। ओमफ्राय गावस्रा मा फांखायाव थागौमोन, फांखा जाग्राफ्रा फांखायाव थागोन, ओरै बार लामा लामा थालायगोन। सिरि सिरि जानोबा जा, जायाबा थां, आं जाजोब्बाय फारसे।